खुलुमबाय लोगोफोर थाखानि अहंकार निजिनि महरनि अहंकार बा निजिनि जि बोलो बैफोरनि अहंकारा बारा दिन खाथिया आरो थिग बिदिनो दिनै आमेरिकायाबो बै एखे परिस्थितियाव गोलैनानै दोङो बिहाबो बिराद अहंकार बे हादोर मोनसेया थाखा फैसानि आंखाल गैया बिसोरनि आर्मी फोर्सनि आंखाल गैया बा जेसेबां वेपन दोङो गावग्रा सिलायानो जाथो बा मिसाइल जेबो आंखाल गैया नाथाय दिनै ओरैबायदि हादोरजों बियो माने दै लोंनो ना मा खालामनो बेफोरबायदि जानानै दङ आरो दिनै इराना खोन्थिदो जे दुरबलबाबो धैर्यआ माबोरै बेफोरबायदि अहंकारि मानसिफोरखौबो धंखनि लामायाव लाना फैनो हागोन दिनै आमेरिकायाव मिसाइलनि कमि जालांदों आमेरिकायाव थावनि दामा बारायदों आमेरिकायाव गेसनि क्राइसिस जाबाय दङ आरो बे गासैबो बै डनाल्ड ट्राम्पनि दाय दिनै इराना बै स्ट्रेट अफ हर्मुजखौ बन्द खालामनायनिफ्रायनो आमेरिकाया मा खालामगोन मा मागोन जेबो साननानै मोनाखै मानोना आमेरिकायावबो गोबां थाव मोनो नाथाय बे थावखौ बहननो थाखाय 33 निफ्राय 45 डलारहालागै खरसा जायो नाथाय बै थावखौनो इरानाव बा मिडल इस्टआव जेसेबां बै गाल्फ कान्ट्रि दङ बेयाव 2 निफ्राय 3 डलारावनो थावा ओंखारो आरो बिनि थाखायनो आमेरिकानि गोदोनिफ्राय नोजोर होदोंमोन बै मिडल इस्टआव आरो बिनि थाखायनो सिरियानिफ्राय जेसेबां फिसा फिसा हादोर दङ बेफोरखौ आक्रमण खालामनानै आमेरिकाया थावफोरखौ दखल खालामोमोन नाथाय इराना बै गल्फ कान्ट्रियाव जेसेबां कान्ट्रिफोर दङ गासैबो आमेरिकानि आथिङाव गोलैना दङ खारन बै जायगायाव आर्मी फोर्सआ आमेरिकानि बै जायगायाव गोबां फेसिलिटिया आमेरिकानि सायावसो निर्भर नाथाय इराना बुंदो जे जोंनो आमेरिकानि खुनु दरखार गैया जोंनो आमेरिकाखौ जेबो गोनांथि गैया आरो धैर्य हमनानै गावसोरनि जि दोङो मिसाइलफोर फिसा फिसा माबा ड्रनफोर बेफोरजोंनो सঠিक एकदम जायगायाव एटाक खालामबाय दङ आरो बै एटाक खालामनाय बा बै डाटाफोरखौ सोर होदो रासिया आरो चीना सिं सिं उनखैजा बै इरानखौ हेफाजाब होगासिनो दङ आरो गासै आर्मी ठिकानाफोरखौ जेराव जेराव आर्मीफोर दङ आमेरिकानि अबेयाव माने बमा गारनांगोन बैफोर जायगाखौ बैफोर डाटाफोरखौ सब इराननो होगासिनो दङ आरो इराना बेनि थाखायनो फिसा फिसा मिसाइलबाबो बिराद गेदेर एटाक खालामबाय दङ दा स्ट्रेट अफ हर्मुजनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुंनि बे मोनसे फिसा दैमा रखम लामा जेखिजा 70% जाहाजानो बै हर्मुजखैजा फैयो आरो दिनै चीन आरो रासियानि बादै रावनिबो जाहाज बिखैजा बारनो होआखै आरो बेयाव बिथांमोना बै दै सिङावनो बम फिट खालामजोबना दोनदो आरो वार्निं होदो जे जोङो बै बमायाव गोलैनानै जाहाजफोर बेफ्रुलांबाथाय जोङो जेबो दाय लाया बा जोंहा जेबो दाय गैया आरो बिनि थाखायनो आमेरिकाया मा खालामदो बै जिखालि आक्रमण खालामदोंमोन 18 मार्च खालि बिखालिनिफ्रायनो बे जुद्धआ स्टार्ट जादोंमोन आरो बै जुद्धआ स्टार्ट जानायनिफ्रायनो आमेरिकाया बुंगासिनो दङ जे जोङो इरानखौ फोजोबबाय इराननिफ्राय जोङो देरहाथारसिगोन इरानाव जेबो नांलायग्रा गैया रावबो गैला बेफोरबायदि बुंगासिनो दङ नाथाय इराना बुंबाय दङ जे बे जुद्धआ एबार जोबनो थाङा जेब्लासिम आमेरिकाया लिरनानै होआ जे नेक्स्ट टाइम जोङो इरानाव जेबो बेफोरबायदि एटाक खालामा होननानै दा खोन्थाया फैबाय इजराइला मा खालामदो इजराइला फार्स्टआवथ' इजराइलानो बै आमेरिकाखौ लिंना लाबोनानै आमेरिकानि हेफाजाबाव इरानाव एटाक खालामदोंमोन नाथाय इजराइला दा इरानखौ गारनानै लेबनान बा बै हामासफोरनि जायगायाव जाबायदि एटाक खालामनानै धंस खालामजोबदो बे हादोरखौ दा लेबनानाव बै इजराइला एटाक खालामनानै प्राय 2 लाखसे सुबुंफोरखौ न' दुवार गैयै बानायना होबाय
आरो इजराइलनि थांखिया मोनसेल' हिटलाराथ' मोनसे समाव बै इहुदिफोरखो मोनसे केम्प बानायनानै सिरि सिरि बिसोरखो हास्ति होयोमोन नाथाय दिनै इजराइला अपेनलि बयनिबो कान्ट्रिनि सिगाङावनो बुहुमनि सिगाङावनो बैफोर मिडल इस्टआव थानाय हादोरफोरखो एटाक खालामबाय दोङो आरो ओरैबायदि एटाक खालामबाय दोङो जे बेयाव गथ' मानसिनिफ्राय मेडिकेलनिफ्राय स्कुलनिफ्राय ब्रिजनिफ्राय बैफोर जायगाफोरखौ धंस खालामबाय दोङो आरो बिसोरनि थांखिया मोनसेल' जे गावसोरनि जायगाखौ बारायनांगौ नाथाय बै फाखनाव गोलैनानै आमेरिकाया दिनै माबोरै बे जुद्धनिफ्राय ओंखारलांनो हागोन बै लामाखौ नागिरगासिनो दोङो आरो आमेरिकाया बेखौबो गियो जे मान सन्माननि खोथा दोङो इमान पावारफुल हादोर मोनसे दिनै जोङो जेनबाय होनना लानोबो मोनसे लाजिनो गोनां बाथ्रा आरो बिनि थाखायनो बिसोर बुंनाबो लानो हायाखै आरो रावबो बिजों सापर्टबो होआखै बिथाङा बुंदोंमोन जे हार्मसआव जायफोर जाहाजफोरखौ लाखिनानै दोनदों बेफोरखौ बहननो थाखाय गासैबो ओंखारबो जोङो लोगो नांनानै बे हार्मसखौ गासै जाहाजफोरखौ बहनना लाना फैगोन नाथाय दिनै रावबो आमेरिकाखौ हेफाजाब होआखै आरो बिनि थाखायनो आमेरिकाया ओरैबायदि बिपदाव गोलैना दोङो ना माने फारनै नावाव फारनै आथिं थाबा माबायदि जायो बेफोरबायदि जालांदों जायखिजाया भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।